खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। देरहासार बादायगिरिया मोनगोन देरहासार बान्थाया 5 लाख रां, उन बान्थाया 1 लाख रां। अनलाइननि गेजेरजों थिसनहरदो गावबा गावनि मुं। लिंकआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com। खुलुमबाय, बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 8 जुलाइ 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनो मोननानै गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां मोनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला मोजां मोनजायो। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ। गोसोआव जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। लोगोफोरनिबो हेफाजाब मोननाय नङा। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। गोसोनि लुबैनाया बांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोथों साननो रोंगोन। जेरावबो देरहासार जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सुथुरा बांगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। धोन खहा जागोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। सोरबा लोगोजों सन्देह खालामजागोन। सांग्रां थानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। अब्लाबो न'खरखौ लानानै जिंगाया बांगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सुथुरा बांगोन। गोसोआ दुगाखांगोन। गुबुननि मोजां साननो रोंनाय नङा। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोबां धोन मोननो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। खामानियाव जाफुंजोबगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन।
समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन खामानियाव गोबां मुखुब थानांगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां जायो समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां जायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोबां खामानियाव देबोर नांनो हागौ मोजां साननो रोंनायबो नङा नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ रांखावरियाव मोजांद्राय नङा खरसाया बांगोन फालांगियाव मोजां देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव दिनै जोबोर गोसो दुंगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव जोबोर गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया अदेबानि मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ रमान्टिक जागोन गुबुननि थाखाय गोबां खहा जानांनो हागौ दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों मोनसे जाहोन